नोंखौ आङो मोजां मानसि सानोमोन मिथिगौना नोंखौ आं दिनै बुजिना मोनबाय नों मा आखुनि मानसि नोंखौ खाथियाव लोगो मोनबा ओरैबायदि बुगोन आं नै बेखौ नोंनि खिलामाव सोना होगोन आं मिथिगौना नोङो एलग्रा नोंखौ मोजां मानसि सानोमोन आङो नोंना न'खर फेमिलि गोनां मानसि हिनजाव गोनां मानसि नोङो फिसा दङ नोंना फिसायानो देरबाय थेवबाबो नों दाबो लाजिया गियान गैया नोंनाव हा नोङो निजोरानो आंनि फटकखौ गाज्रि फटकआव ओइ हौवा हिनजाव उन्दुनाय इसिबां लेथ्रा फटकआव आंनि खर'खौ लगायनानै इदिट खालामनानै हरग्राया निजोरानो नों दा ना आंनि जेसेबांखि गाज्रि फटक इदिट खालामदों गासिबो नों दा गामिनि गिदिर गोलाव मानसिया सावरायनो नागिरदों नों खिन्थु गनाय नङा इदिट खालामग्राया ओंखारनांगोन मिथिगौ ना आङो नोंथांमोननो मोनसे फटक देखायना होनि दै माबायदि फटक इदिट खालामना होयो बियो नोंथांमोना नायना ला नै नुबायना नै नुबाय दा बिदि फटक इयो न'खर संसार गोनां मानसिया लाजिनाय गैया बेनाव बेफोरबायदि फटक इदिट खालामना थ' बेयावहाय मा बुंदों नोंथांमोना नायना लालाय बेयावहाय बुंदों बियो दाख्लै आङो निजिराखौ बिनि हौवा फिसाजोखौ सिनायथि होनायाव बेयाव बुंदों इयो मानो नंखाय खालामो ब्रा मानसिफोरालाय निजिरानि हौवा आरो फिसाजो होनना मिथिखारा जानला मानला दा होनो निजिरानि फिसाजो होननानै बे निजिरानि फिसाजो आरो हौवा नङाबा सोर बेलाय बे निजिरानि फिसाजो बे निजिरानि फिसाजो आरो हौवा नङाबा सोर बियो हा सिगांनि हौवा नङाबा सोर बियो लोगोफोर बा रायजो राजाफोर माने नैबे दानि बोथोरावहाय सोरखौ मा बुंनो नङा होमबा सोरखौ मा बुंनो बा सोरखौ मा खालामबावनो नङा होमबा दा गासिबो बिदिनो जोबसै दानि बोथोराव बा संसाराव नङा होमबा गासिबो बिदिनो जोबसै रावबो मानसिफ्रानो गावनि गोसो बायदि सोलिनो मोनाबानो गावनि गोसोनि साननायखौ मावनो मोनाबानो गासिबो बिदिनो सोरबा हौवाजों दोनखारलांनाय सोरबा हिनजावखौ लानानै खारनाय बेफोरबायदि जाजोबसै मानि मोसौ बेरानि सौलायबाय थानायल' जेनलायनाय गैला नङा होमबा हारे संसाराव गोबांथार मेगन थाइनैजों जेरै नुनाया जोबनो थाङा बेबायदिनो मानसिनि गोसोनि हास्थायनाय लुबैनायाबो जोबनो थांला जाबाय बैखौ गानगौ बैखौ जोमगौ बैखौ लागौ नङा होमबा बैखौ गानगौ बैखौ जोमगौ बैखौ लागौ गासिबो सोरबा संसारनि रंजानायखौबो मोनजोबनानैबाबो मा आरोबाव जे जाथावै खालामथावै बेफोरखौबो आरो खालामबावनो लुबैयो नङा होमबा दिनै खायसेया मावाबानो मोनजाया खायसेया बेराय मोनजादों खायसेया गावनि बिसि फिसाफोरखौ गारनानै गुबुन हिनजावफोरजों खायसेया गुबुन हौवाफोरजों गावनि फिसाय गारनानै बैनि हिनजावा बैजों लालायदों बैनि हौवाया बैखौ लालायदों नङा होमबा मा संसार बेलाय मा संसारा बेनो नामा आं दा स्टाडि खालामगासिनो दिनै गाबोनफोरनि गेजेराव मानसिफ्रा जुदि सेक्सफोरखौ फ्रि खालामनानै होयोबा अब्ला जोंनि बर' मानसिफोरा माबायदि जागोन बै आमेरिकानि बायदि खालामना होयोब्ला नङा होमबा हाबाब दानो बेबायदि फ्रि नङैयावहायनो रिल्स बानायो सोरनिबा हिनजावजों सोरनिबा बिनानावजों बा सोरबा माबाजों नङा होमबा हाबा जानाय हाबा जायै नङा होमबा गोबांथार हिनजाव थाखानानैबो सोरबा हिनजावफोरजों रिल्स बानायो थाङो लोगो हमलायो हौवा थाखानानैबाबो सोरबा हौवाफोरजों लोगो हमलायहैयो सोरनिबा फिसायफोरजों रिल्स बानायहैयो बेफोरावनो संसारफ्रा दिनै मा थेर बेथेर बायफ्रुलांगासिनो दङ गोसोआ लासैनो गोरा जानानै बेकस्लाइड जागासिनो न'खर गंसेया माने थेर बेथेर गावफ्रुलायगासिनो बेबायदि जों नुनो मोनगासिनो मारैथो जायो ससियेल मिडियायाव बेबायदि खारनाय दोनखारलांनाय बेबायदि जों नुनो मोनो बिनि थाखायनो जायो जेरै गावनि गोसो बायदि गावनि गोसोनि साननाय बायदि गावनि गोसोनि लुबैनाय बायदि मावनो खालामजोबनो लुबैयो बिदियावनो बैफोरबायदि खारनाया गुबुनफोरखौ लालायलायनाया जायो मोसौ बेरानि सौलायलायबाय थानाय जेनलायनाय गैयै गंलायनाय गैयै बेबायदियावनो बिदि जायो नङा होमबा आसलाव अनलायनानै न'खर दालायनाय होमब्लासो न'खरा थिग जायो जायनाव अनलायनाय गैया
गोरोबलायनाय गैया बे न'खराव हाजार गोथार बेदरफोरजों जाब्लाबो सानफ्रामबो गोजोननाय गैया जेराव अनज्लायनायफोर दङ बेयाव मैगं मैद्रुफोरजों जाबाबो गोजोननाय दङ संसारा बिदिनो जोबलांजोबसिगोन खोमा नङा होमबा आं बेखौथ' सिन्था खालामो रावबो माथो आं बबे लामाजों फैदों बेखौ रावबो दाबो गावनो गाव स्टाडि खालामनो रोङाखै साननो रोङाखै बा साननो हायाखै नङा होमबा जायनि जाउनाव गोबांथार माखासे मानसिफ्रा गोदाव सोराव जालांजोबनो हमबाय थ' माथो बुंबावनो नङा होमबा बे संसारखौलाय नङा होमबा संसारा बिदिनो जालांजोबसिगोन बायदि मोनबाय आङो थ' आङो बांद्राय गोलावथार बुङा आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय थ' नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा आं सोरनि सायाव भिडिअ लाबोदों बेखिनिखौनो दोनथ'बाय आं